बेलायनो लासिमा सिमसा कगंखा ताबो त्रिपुरा मथा बीजेपी आईपीएफ नि सरकार चलै दङ बेखौबा राजधानी हाई जागा जीबी माने त्रिपुरानि मेन रेफारेंस हॉस्पिटल ताई वो रेफारेंस हॉस्पिटल नि अब मेन जागा वो जागा लाई थांजा 30 तारिख जोंनि बुखु लाइसा बेफोर माबायदि घटना अंखा जों वो घटना तुयै ताबुकसे जरातै ना त्रिपुरा मथानि केबो एमडीसी एमएलए रक आपनो तुई खायसा कक्साका ना बीजेपी नि ओ त्रिपुरा सा दरदि नेता मंत्री रक खायसा फाना कक्सा किंतु एसएफआई जे टीएससी जों तिनि फायका ओ जगह फाय बरकवाय मालाय जों दाबि नारखा जे 30 तारिख जे घटना अंखा बुखु लाइसाबाय जे हरनि 11टा वसे हस्टेल हाबै बुनो रमफेंना नायखा तिनि याकनि मोबाइल खवै लाई थांगा किंतु तिनि 30 तारिखनि परे तिनि 6 तारिख ताबुकसे जरातै सीसी कैमरा को फुटेज मानजाक खानसे ओ जे कालफिट दंनाय बुनो ताखुनो रुमि मेको आबो आगरतला खायजागो जों एसएफआई टीएससी आबो डिमांड खायगा जे आबाहाय कैसे मेडिकल कॉलेज त्रिपुरा यूनिवर्सिटी होल त्रिपुरानि ओ जागाव ना बाउंडारी दङ ना सिक्युरिटी गार्ड दङ फियाकबा तिनि आसुक बसर रुमै ओ जागानि हेल्थ मिनिस्टार न चीफ मिनिस्टार त्रिपुरा सा दरदिनि मिनिस्टार रक गोबां दङ खरंनि दङ त्रिपुरा मथानि दङ बीजेपी निबो दङ फियाखे आबनो तै केबो थाइसाफोरनो ताबुकसा जराते कक्साय जों आबनो कयने एसएफआई टीएससी नि डिमांड दंनाय जे दाक्ति खालाय ओ जागा जाते गवर्नमेंट থেকে सिक्युरिटी प्रोवाइड खालायजांना अंथ बाउंडारी जाते प्रोवाइड खालायजांना अंथ कारण गार्ल्स हस्टेल जगह कुरै आर जों बार साव कक सिमिसे नेशा मुक्ति त्रिपुरानि कक्साव बेटी बचाओ बेटी पढ़ानि कक्साव ओ जीबी हाई जगह पूरा ओपन कैंपास सारे हिंगे चौक नायो आड्डाओ ड्रग्स नालायो कुछ सिक्युरिटी सिक्लै अब हाई कंडीशन होई तका जो जिनि जे त्रिपुरानि ताबु जे कंडीशन बेलायनो किरिमा सिमसा कंडीशन आबनो जों एसएफआई टीएससी डिमांड खाय दङ ओ जे अब हाई घटना दाक्ति जाते रुमै कोनो शास्ति रनानि अंथ आबनि बागै तिनियाव जाव फायका जों डेपुटेशन दिखा जुदि अंगे अंके जों फाइनान्शियल रग ताइबो आबनि एगेन्स्ट जों खरां किसननि बागै जों बेयार अंलायदा